Welcome to Kokrajhar Literary Festival. So binta kayaknya jai boro hari ni. Kokrajharनि बड'फा कालचारेल कमप्लेक्स थ' आं गिबियै फैदों दै बेयाव रायजोफोर नैबे जोंहा नाम्बार 1 ब्लगार दङ सासे गोरबो जों सिङाव हाबलांनो नागिरदों माखासे जोंनि बर' हारिनि माखासे इउटिउबारफोर दङ दासो जाखांफुनाय नैबे इन्टारटेनमेन्ट फेमिलिनिफ्राय आं नामखौ मिथिया लाथाव बर' होनो लाथाव बर' आरोना ओमफ्राय जा गोरबो खुंगुर फंबाय आरो लोगोसे नैबे उदालगुरि लेजेन्डनिफ्राय नामखौ सलिद अके ओमफ्राय जा एनकेएमजिनिफ्राय जेरि मुसाहारि स' बिथांमोनखौ माने बे नैबे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल बेखौ फोसावनो थाखाय लेंहरनाय जादोंमोन बिनि थाखाय थेंक इउ फैनायनि थाखाय बिथाङा उदालगुरिनिफ्राय फैबाय दै एकदमबारे बाखि गासिबो माने क'क्राझारावनो थाखायो खिन्थु नैबे उदालगुरिनिफ्राय फैबाय स' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय दा बे प्रग्रामनि थांखिया जाहैबाय अलरेडि नोंथांमोना मिथिखाबायानो अब्लाबो आं फंनैसो बुंबावना होनि बेवहाय 100 लेंगुवेजनि मोनसे टारगेट लादोंमोन 100 लेंगुवेज मिन्स 100 कमिउनिटिस नङा होमबा स' बिनि गेजेराव दा बारायबाय साननानै दा बेयाव 113 लेंगुवेज जाहैबाय दा गोदान जों पस्ट नुनायाव दा पस्टारावथ' नोंथांमोना 100 लेंगुवेज नुदों खिन्थु बे बारायबाय आरोना दा चाइनिसफोरनिबो दं माखासे बिसोरनिबो लेंगुवेजफ्रा माने अनलाइनाव जागोन दे बे अफलाइनाव नङा अनलाइनाव बिथांमोनखौ लाइभनि दारै आवरायहैगोन आरो लोगोसे बाखि जोंहा जोंनि आसामनि गुबुन जायगायाव कान्ट्रि माने स्टेट थानाय जेरै हमना ला केरेलायानो होन उत्तर प्रदेश होन कर्नाटक निउ दिल्ली पान्जाब स' बे पान्जाबि लेंगुवेज बेफोर गासिबो माने गिदिर गिदिर सुबुंफ्रा जायफोर फैनो हाथावना बिसोर मालाय फैगोन आरोना ओरैनोथ' इनभाइट खालामजोबखानायखा स' फैब्लाथ' जोंहा गोगोम जाथारगोन आरो जोंबो माबा मोनसे सोलोंनो मोनगोन आरो जों बर' रावजों हिसाबै आं बुङोब्ला मोनसे थांखिया बेनोखि जोंनि बर' हारिखौ गोबां गादबगासिनो दं मिथिबायना बिराद नासयदों नङा होमबा जोंनि बर' रावखौ दिनै नायदो नोङो इउ बि आरो आसाम पुलिसनियावनो दिनै जोंनि बर' रावा माने एसोसिएट लेंगुवेज जाबाय आसामनि नङा होमबा आसामनि एसोसिएट लेंगुवेजबो नङा स' बे हिसाबै दिनै माने लाजायाखै लाजादों जादों अनलि बिटिआरनि थाखायल' स' बेफोर माने नेग्लेक्ट जायैनि थाखाय जों बयबो बुहुमनि इन्टारनेसनेलाव जोंनि बर' रावखौ मोन्थिथों आरो जोंनि बर' हारिनि जारिमिनखौ मानसिफ्रा मोन्थिनानै बेबायदिबो जाथि दं होननानै सिनायथों आरो लिरबिदांथों जोंनि सायावहाय बे थांखिजों आरो लोगोसे थुनलाइयारि माने क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल मिन्स क'क्राझार थुनलाइयारि फोरबो नङा होमबा थुनलाइयारि फोरबो माने नोंथांमोना मिथिगासिनो जोंनि रावारिनि सायावहाय जेनेबा सोरबा गोबां गिदिर गिदिर पयट्रि दङ दा बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां फैगोन आरो लोगोसे स्पिकार हिसाबै जोंहा दाख्लैसो मोन्दों बे डक्टर मंगल सिं हाज'वारि जाय पद्मश्री एवार्डि नङा होमबा बिथाङा फैगोन आरो लोगोसे जोंहा इनिगेटर हिसाबै गेस्ट बेखौबो चिफ गेस्टआनो होनजायो जोंहा बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सार आरो लोगोसे धरन बर' सार आरो लोगोसे दिपेन बर' सारमोन बिथांमोना फैगोन आरो जायफोर साहित्य एकाडेमि एवार्ड मोननाय बिथांमोनबो गोबां सुबुंफ्रा फैगोन आवरायफैगोन आरो कालचार माने मोसानाय मुसुरनाय बेफोरथ' जाखायो मोनफ्रोम प्रग्रामाव थायो थानाया बेफोरो स' बेबायदि आरोना स' माने बे प्रग्रामनि थांखियानो मथ'आनो जाहैबाय कि जोंनि रावखौ माने जौगाहोनाय बयनिबो रावखौ अनलि बर' रावखौल' नङा बयनिबो रावखौ लानानै सनमान होदों जोंनि बर' नैबे बिटिआरआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गभार्नमेन्टआ बिटिआर गभार्नमेन्टजों जानाय दे बियो मोनसे पाब्लिकनि रां खांनाय बिदि नङा जेनेबा बिटिआरनि पुन्जिनिफ्राय जागोन बियो बिटिआर सरकारजों बानायजानाय बियो मोनसे फेस्टिभेल स' बे हिसाबै माने बिटिआर गभार्नमेन्टआ मोनसे थांखि लादों कि जोंनि बर' रावखौबो माने फुरा बुहुमाव सोगोमसार होनाय बा मोन्थिसार होनाय आरोना बे थांखिजों बे क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ लादों आरो लोगोसे गासिबो रायजो राजानि माने खन्थाइगिरि लिरगिरि बिथांमोनजों जुगाजुग जानो थाखाय आरोना स' बिनि थाखायनो जय बर' हारिनि नैबेयो मेन स्टेज जागोनदां आरोना ओमफ्राय नैबेयो जादों जोंनि बर' हारिनि सिनायथि मुसुखाफोर जोंनि बर' हारिनि हारिमुनि सिनायथि गल्डेन कालार स्टेज जानो हागौ ओमफ्राय बे कालचारेल कमप्लेक्सनि माबा मेन अडिट'रियाम आरोना अडिट'रियामनि गोजौआव दङ नै सारमोना फट' खेबगासिनो
सारा गाखोबावबायसोलै हेलिकप्टार सायावसो दं आरोना हेलिकप्टार सायावसो दं आङो दा कमप्लेक्सनि गोजौनि फ्राय नुनाय भिउ आरोना नैबे दायो गासिबो बानायगासिनो दङ जायगाखौ नैबेयो नाय नैबे आन्दार कनस्ट्राक्सनाव दं बेनो जागोन खोमा मेन बेखौ मा होनोमोनलाय ना स्टेशनालाय बेखौ मा होनो जिरायग्राखौ मा होनो बे मेन पेन्डेल जागोन ओमफ्राय नै बिथिं मेन स्टेज बिथिं दासिमबो जायाखै खामानिया जाजोबगोन मोसानाय खादो नोङो मोसामारगोन नामा नोंलाय मोसाफैगोन तो गिबियाव गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय गोरबोफोरनिसिम तो जोंहा सिनायखायो बयबो नाम्बार 1 ब्लगार दिनैसो माने आफ्टर 6 months 6 month नङा 1 month उनाव दिनैसो लोगो मोनफिनलायबाय आरोना एसे गोबावानो जाबायमोन आरोना ओमफ्राय तो नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनखो मोजां जादों तो नैबे जाबाय कालचारेल कमप्लेक्स क'क्राझारनि तो बेयाव माने 14 निफ्राय 16 नभेम्बराव जानो थांगासिनो मा होनदों कालचारेल लिटारेचार फेस्टिभेल आरोना तो बेयावनो जों एसे माने नायदिंगासिनो आरोना जिहेतु जानो थांगासिनो प्रग्रामा बोरै जादों मा जादों एसे नायगिदिंगासिनो आरो बेफोरावबो दंफायो तो नोंथांमोना मिथिखाबाय 14-15 आव बेयाव प्रग्राम जागोन बर' थुनलाइ मा होनदोंमोनलाय बर' लिटारेसि एबा बर' थुनलाइ फोरबो रोखोमनि गिदिर जोंनिया सिबो फैगोन ओमफ्राय बहुत माने लिटारेचारफोरनि माबाफोर फैगोन आरोना जोंनि खन्थाइगिरि रायथाइगिरिफ्रा फैजोबगोन गासिबो नोंथांमोना फैबानो जाबाय स' लानो हानाया मोजां मानि थाखाय होननानै बुङोब्ला थुनलाइया मोनसे हारिनि आयना नङा होमबा माने थुनलाइखौ नायबानो बे हारिया बेसेबां जौगानाय जों बयबो मिथियो थुनलाइ मोजां बाथ्रा बुंदों नों थेंक इउ तो फैयै जोंहा जोबथायाव फैबाय फैनानै जोंहा सासे लास्ट सार दंबावो बेबो माबा जेरि आरो लोगोसेनो बेखौ एमजे एनिथिं होनना मिथिखायो बयबो सिनायखायोआनो तो आं जोबथायाव बेनाव मोनसेल' कुइसन सोंसिगोन आरोना तो नोंनि गोसोआव थानायाव सोर फैगोन ओरैनो गिदिरफ्रा आलासिफ्रा माने आंनि मिथिनाय बायदिब्ला आं गोरबो खुंगुर सोंनायावबो बुंबाय आरो नोंथांनि चेनेलावबो बुंनो गोसो जायो लास्ट बाट नट दा लिस्ट होननाय बायदि तो फैयै बिथां ब्रादारनि चेनेलाव दा एक्सप्लर खालामफैदों जाहाथे बयबो मिथिसारो बयनिबो थ्रुयै दा बेवहाय कालचारेल प्रग्राम जागोन आरो बाव सोर फैगोन बिथाङा सोंदों बाव जोंहा गिबियै आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार CM आरो लोगोसे बिटिआर हालामनि BTCनि जोंहा मानगोनां प्रमद बर' सार आरो बिथांजों लोगोसेनो बिथांमोननि दैदेननायावनो नैबे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ कालचारेल प्रग्राम जोंनि हारिमुखौ मोनसे नेक्स्ट लेभेलाव दोनहरनो नाजानाय मानो होनब्ला बाव नट इभेन आसाम नट इभेन इण्डियान आउट अफ इण्डियानिबो गोबांथार लिरगिरि पपुलार लिरगिरिफोर खन्थाइगिरिफोर फैगोन आरो बिसोर फैनानै जोंनि बर'नि कालचारखौ बोरै आरो जोंनि बर'नि किसुमान गोबां खोथा मिथिलांनानै गावसोरबो एक्सप्लर खालामहैगोन मिथिलांगोन फोरमायहैगोन तो जोंनि हारिमुवा बांसिननिफ्राय बांसिन गुवारै बयजोंबो मिथिजानाय बायदि बुहुमनि बिखायाव तो बे प्रग्राम लानाया मोजां बिरादनो माने डेभेलपमेन्टनि बागै मोनसे साननाय बेबो आरो लोगोसे फैगोन गोबांनो जोंहा बिदिनो बर'निबो आर्टिस्टफोर कालचारेल नाइट श'बो दङ प्रग्राम आरो लोगोसे बर'नि लिरगिरिफोर खन्थाइगिरिफोर गोबांनो बान्था मोनगिरि भारत सोरखारनिफ्राय गोबां नामजादा डक्टर मंगल सिं हाज'वारि सारमोन आरो गोबां दङ बिथांमोनाबो फैगोन आरो नोंथांमोनाबो दाब जायगानिबाबो पार्टिसिपेट खालामफैनो हागोन फैनो हागोन फैगौ 14, 15, 14, 15 and 16 नभेम्बराव बे प्रग्रामखौ खुंफुंनो लानो नागिरदों तो मिथिनाय बायदि ससेखिनिखौ खिथाबाय आरो गोबांथार प्रग्राम लिस्ट दङ बुंजोबबा लावलांबाय थायो तो बेखिनियानो आं ब्रादार सोंनायलाय खिथानाय जाबाय तो थेंक इउ सो माच तो लास्टआव जोंहा सासे सुपारस्टारखौ जाखांफुनायखौ लोगो मोनदों बेनो जाबाय नै एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड तो नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोनखो आंथ' बाव फैनानै एकदम मोजाङानो आरोना बरियाखा जायगाफ्रा लकेसनफ्राबो हेभिखा आरोना एक्सुवेलि ओमफ्राय दा ब्र'नि चेनेलाव एसे फंनैसो इन्ट्रडक्सना होनोसै आं ओमफ्राय ब्र'नि चेनेलनि नामा उदालगुरि लिजेन्डमोन नामा आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायदो ब्र'नि चेनेलनि नामा मा होनलाय उदालगुरि लिजेन्ड जाहैबाय ओमफ्राय चेनेलफ्रा गावसिबना हर थाब लाइफफ्रा थुखावलाबायना हर थाब कमेन्टफ्रा होसिहरजोब आरोना तो नोंथ' 16 आव बेयावनो थाखागोन औ बावनो थाखागोन आं तो जायफोर लोगो हमनो फैयो लोगो मोनगोन आरो लोगो मोनखागोन आरामनो लोगो मोनखागोन एसे नायलांदो सेंग्राफोरा फैनानै एसे सापर्ट खालामदो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ दा बेनो आरोना बेखिनियानो दे बाय तो नोंथांमोना बयबो मिथिखाबाय क'क्राझार थुनलाइयारि आफादनि नाजानायाव क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंगोन
14, 15, 16 नभेम्बराव थ' बिनिखायनो बयखौबो गोसो गोथारै आरो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो गुरैयै खावलायनाय थाबाय थ' नोंथांमोना जायगाखौ नुखाबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स थ' बिनिखायनो बयखौबो फैनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय Welcome to Kokrajhar Literary Festival.